नायलाय मोजांथार माथो थांबाय थिंगिलि थां जागोन मामि आफा आं थांसै ओंखामा जाबाय आइ जाथ'ला आफा दा राकेशआ रागा जोंगोन बे आं थांसै मा जाबावगोन थौदो थांसै एथ' गोबाव आंहाबा आथिंनि रोदाफोरानो जलायलांसिगौमोन दासो हाखु दाखु जादों आं फैबाय दा थौदो थांसै दा आं लासैसो सलायलांगोन र' जायो आं हासो बुखिनो मोनगोन दा बखिबाय था नों बोरमा बायदिनो ग्लेब ग्लेबनो नंगौ नामा दे होमबालाय आं बुखिबाय थानोसै थोद सिरि था माखौबा एसेबां रागा मा जाबावगोन नोंजोंबो गारिया लाखि मानो लाखि होनदोंना मा जाबावगोन नोंजोंबो जाखाया आंजों राकेश देखुन गोपाल देखुन कলৈ যোৱা জীয়েফৰ লগত দেখোন কৰবাত কিবা প্লেনিং বনাইতো নাই অকমান ফুৰিবলৈ যাওঁ বুলি ওলাই আহিলো পিছে তুমি কলৈ যোৱা মোৰ ক্লাছ এটা আছিল তাকে আজি শেষ কৰি আহিলো হয় নেকি পিছে বিয়াখন কেতিয়া মই বিয়াৰ কথা ভবাই নাই ভাবিছিলোঁ দেউতাৰ ধাৰসমূহ মাৰি বিয়াখন পাতিম বুলি চাওঁ পিছত কি হয় দিয়া পিছে ঠিকে আছে পিছে তোমাৰ কি খবৰ মোৰ খবৰ আৰু কি ক'বা সিঙ্গেল মানুহ জিএফ একো নাই তোমাৰে ভাল সিঙ্গেল মানুহ একো টেনশ্যন ল'বলৈ নাই मा बुंदों नोङो सिंगेलबा मोजां र' नोंखौ दाहायसो मोनगोन দেখিছানে ভাল পোৱাৰ কষ্ট একো ক'বলৈ নোৱাৰে একো নহয় পাছত গোটেই ঠিক হ'ব অ'কে ৰাকেশ বাই ন দে সোনাথি বাই ন दे थौ थांसै जोंबो
सनाथि आं थांनोसै दे मोजाङै थां राकेश मोनैबा कल खालाम जागोन दे सनाथि नों मोजाङैल' था दे ओइ थादो नोंसोरबो जागोन दे मोजाङै थांबानो जाबाय बाय दे होमबा आं थांसै दे दे बल आंनिया जाय थागौ अ राकेश भाइमोन माला फैया हामदोलै बा बेस्थ'थार माथो बहा थांनो बैथि थांनि सनाथिखौ एसे लोगो ए नों मिथिया नामा सनाथिया देखारबाय हा ओइ नोंसोर ओरैनोसो बुंदो खोमा नै जोंना गपाल महनानो गावनि मेगनजों नुथारबाय नंगौ মই সিদিনাখন বাইকত এজন ল'ৰাৰ লগত হিন্দুলৈ যোৱা হা মই নিশ্চয়কৈ ৰাখিছোঁ नुबाय একো নহয় ৰাকেশ দুখ কৰিব নালাগে পাছত সকলো ঠিক হৈ যাব आं मालाबाबो सानाखैमोन सनाथिया बेफोरबायदि खालामगोन थौ थौ न'आवनो थांसै थौ थौदो मा जाबायब्रा गोसोखौ हमथाब्रा मा फाग्ला बाग्ला खावलाबायो जाबायलै राकेश जाबाय सनाथि नों मानो गारनानै थांखो आंखौ जाबायलै राकेश ओइ राकेश नों गोसोखौ दा लोरबां खालामसै उनाव गासिबो मोजां जालांगोन थौ थांसै थौ